खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 80% नाम्बार मोनब्लासो स्कुटि होनो सोरखारनि थांखि। देग्लाय 11,250 फरायसुलियाल' स्कुटि मोनगोन। गिबि मन्थ्रिया गावनि बियाबाव EIDCLनो हा हगारगोन। बिएनसिं पेट्रल पाम्पनि बुलायनाय केसआव फरायसा दैदेनगिरि हमजाबाय। शंकर ज्योति बरुवाया जामिन मोनबाय। बाक्सायाव सानै फिसाजोआ लांसुनिया बिफानि आखायाव जिनाहारिनि शिकार जानांदों। बिसिखौ बुथारनानै गावनि जिउखौबो फोजोबनानै लादों सासे सुबुङा। श्रीभूमियाव कुसियारा दैमाजों बर्डार फेन्सिया गिसिखादों। काजलगावआव समाजबादी पार्टीनि सावरायमेल। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बानेकान्त काकति बान्था आरो स्कुटि होनायनि सायाव रायजो सोरखारनि गेदेर बिथांखि। बानेकान्त काकति बान्था मोनग्रा फरायसाफोरनि अनजिमाखौ खमायबाय। दानिफ्राय HS जोबथा आनजादाव 80% एबा बेनिख्रुइ बांसिन नाम्बार लानो हानाय फरायसुलिफोरासो स्कुटि मोननो हासिगोन। रायजो सोरखारा आइजोफोरनि गोसो बोनो थाखाय गुबुन गुबुन बिथांखिनि सिङाव मुलाम्फागिरिफोरनि अनजिमाखौ बांहोनायनि उल्थायै स्कुटि मोननाय फरायसुलिफोरनि अनजिमाखौ खमायदों। रायजो सोरखारा थांनाय बोसोराव सा 48,673 फरायसानो स्कुटि होदोंमोन, नाथाय बे बोसोराव सा 11,250 फरायसाफोराल' स्कुटि मोननो हागोन। थांनाय बोसोरनि रुजुनायाव बे बोसोराव स्कुटिनि थाखाय आरजाथाव फरायसुलिफोरनि अनजिमाया 77% बाङाइ जागोन। बेजों लोगोसे स्कुटि सालायना साखाथिनि सोलोंथायारि फसंथानाव गोजौ सोलोंथाइ लाहैनाय सिमांखौ थेर-बेथेर खालामनानै होदों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा HS आनजादाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ खाथि खाला आरो नोगोरनि सोलोंथायारि फसंथानफोराव थांलाय फैलायाव सुबिदा खालामनो थाखाय प्रज्ञान भारती बिथांखि मावफुंदों। गिबियाव बे बिथांखिया हिनजावसाफोरनि थाखायल' बाहायजायोमोन, नाथाय उनाव बेखौ हौवासाफोरनि थाखायबो फोसावनाय जायो। बे बिथांखिनि सिङाव HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसुलिफोर आरो 75% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो स्कुटि होनाय जायो। बेनि थाखाय सोरखारा थांनाय बोसोराव 345.74 कौटि रां खरसा खालामनानै सेथि थाखोआव उथ्रिनाय सा 48,673 फरायसाफोरनो स्कुटि होनाय जादोंमोन। 2023 मायथाइयाव सेथि थाखोआव उथ्रिनाय सा 35,770 गुन गोनां फरायसाफोरा स्कुटि मोननो हादोंमोन। गोजौ सोलोंथाइ बिफाननि फोरमायथिनाय बायदिब्ला आर्ट्सआव सा 4,978 फरायसुलि आरो सा 1,730 फरायसुला, कमार्सआव सा 463 फरायसुलि आरो सा 585 फरायसुला आरो साइन्सआव सा 1,419 फरायसुलि आरो सा 2,025 फरायसुलाफोरा 80% एबा बेनि बांसिन नाम्बार मोननो हादों। देग्लाय स्कुटिनि थाखाय सायख'जानाय हिनजावसाफोरनि अनजिमाया सा 6,860 आरो हौवासाफोरनि अनजिमाया सा 4,390। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि बियाबाव आसाम इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड सुंद'यै EIDCLनो हा होनो फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला गिबि मन्थ्रिया गावनि बियाबनि 504 बिगा मोसौ गुमग्रा फैलाव फोथारखौ दारिमिनारि ओनसोल एबा इन्डास्ट्रियेल एरिया महरै जौगाखांहोगोन। गावनि बियाबनि बै 504 बिगा हाखौ EIDCLनो हगारना होनो थाखाय सोरखारा मोनसे फोसावथायबो होबाय। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि इस्ट बंसर मौजानि हाजो सार्कोल बेन्दोंनि गान्दामौनि 254 नं दागनि बै फैलाव फोथारा साखाथि फाखाथियाव थानाय मोनस्नि गामिनि आबादारिफोरनि मोसौ खाग्रा जायगा। बै फैलाव फोथारखौ भारत उदांस्रिनि समनिफ्रायनो आबादारिफोरनि थाखाय थिनानै दोनबोनाय जादों।
नाथाय बावैसो आसाम सरकारा लानाय बिथांखिया आबादारिफोरखौ जिंगासिहोदों आरो जायगानि आबादारिफोर गन्दामौ मोसौ गुमग्रा रैखाथि आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा सोरखारनि थांखिखौ हेंथा होदों मानोना बे मोसौ गुमग्रा हायावनो बंसर कुलहाटी रौमारी किस्मत बंसर भकरकना आरो सिङेमारी ओनसोलनि रायजोफ्रा मोसौ खायो। रायजोनाङै सावरायजानाय डिब्रुगड़नि बिएन सिंह पेट्रल पाम्पनि बुलायनाय जाथायखौ लोब्बा लानानै आरोबाव सासे सुबुङा हमजाबाय। बे खेबाव पुलिसआ सासे फरायसा दैदेनगिरिखौ हमदों। बिएन सिंह पेट्रल पाम्प जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ दुलियाजान आटसानि बोसोनगिरि प्रकाश साहुखौ हमदों। थांनाय हराव प्रकाश साहुखौ बुरदुबिनि केहें साहा बागाननि बिसपुटिया ओनसोलनिफ्राय हमनाय जायो। बिएन सिंह पेट्रल पाम्पनि बिगोमा तनु साहिनि एजाहाराव प्रकाश साहुनि मुङाबो रायखांजादोंमोन। दुलियाजाननि असी भास्कर सैकियानि दैदेननायाव बानजायनाय बे मोनसे अपारेशनावनो रिंकु बत्रा मुंनि गुबुन सासे लाइमोनखौबो पुलिसआ हमनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 17 मे खालि दुलियाजाननि बिएन सिंह पेट्रल पाम्पआव मोननै हानजानि गेजेराव बुलायनाय जाथाया जादोंमोन। बे मोनसे केसआवनो दासिमबो जोबथेसालियाव दङ आसुनि बारग' गाहाय नेहाथारि शंकरज्योति बरुवाया। रिपर्ट बायदिब्ला बिएन सिंह पेट्रल पाम्पनि जाथायखौ लोब्बा लानानै पुलिसआ दासिम सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसेनो गुबुन सासेखौ हमनानै दोननाय जादों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायाबो सोलिगासिनो। आसुनि बारग' गाहाय नेहाथारि शंकरज्योति बरुवाया जामिन मोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै आसुनि बारग' गाहाय नेहाथारि शंकरज्योति बरुवानो जामिन होबाय। थांनाय 19 मे खालि हमजादोंमोन शंकरज्योति बरुवाया। दुलियाजाननि बिएन सिंह पेट्रल पाम्पआव जानाय बुलायनाय जाथायाव शंकरज्योति बरुवानि मुङाबो सिखांदोंमोन। बेनि उनावनो डिब्रुगड़ पुलिसआ शंकरज्योति बरुवाखौ हमदोंमोन आरो बियो थांनाय 6 साननिफ्रायनो जोबथेसालियाव दङमोन। नाथाय दिनै शंकरज्योति बरुवाखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो, जेराव बिजिरसालिया शंकरज्योति बरुवानो 30,000 राङाव जामिन गनायथि होयो। बाक्सायाव बिफायानो गावनि असे फिसाजोखौ अनागारियै जिनाहारि खालामनाय मुगैथाव जाथाया सोराङाव फैदों। सोद्रोम समाज मानसि माहारिनि बिफा आरो फिसाजोनि गेजेराव थानाय सोमोन्दोखौ गोसोम दागो फोनांदों सासे लांसुनिया जुनार आखुनि बिफाया। गावनि असे फिसाजोखौनो दुखुनांथावै मुगैथाव आरो अनागारियै जिनाहारि खालामदों सासे लांसुनिया बिफाया, जाय जाथाया गासै सुबुं समाजखौनो लाजि फोनांदों। बाक्सा जिल्ला बरबरी थाना बागानपारा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय मैथाबारि गामिनि तिरेन रामसियारिया गावनिनो असे फिसाजोखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि लांसुनिया तिरेन रामसियारिया गावनिनो असे 16 आरो 13 बोसोर बैसोनि सानै फिसाजोखौ अनागारियै गोबां खेब जिनाहारि खालामबोदोंमोन। जाहोनाव सानै जिनाहारि खालामजानाय खुदियानि बिमानि अजद बायदियै गामिनि रायजो राजाफोरा जिनाहारि खालामग्रा धीरेन रामसियारिखौ हमनानै पुलिसनो गथायो। सानै जिनाहारि खालामजानाय गथ'सानि देहाखौ नायबिजिरनो थाखाय जिल्ला सावस्रि मिरुआव दैथायहरनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायजों लोब्बा गोनां दायनिगिरिखौ आयेन बायदि गोख्रों साजा होनो गामिनि रायजो राजा आरो सांग्रां नोगोरारिफोरा सरकार आरो पुलिस बिफानखौ खावलायदों। दिफु बरलांफेर पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय लांसु लियेट ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव जाथाया थागिरिफोरखौ संखिहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सानसे सिगाङावसो गावनि बिसि अनजालि थेरनपिखौ खास्रि बिस्रि बुथारनानै खारखुमानायनि अखानायैनो लांसु लियेट दैमानि सेराव 35 बोसोर बैसोनि गावनि फिसाय रुपसिं चित्रनि गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन। गावनि न'आव बानायनाय सिलाइजों गावनि जिउखौ फोजोबनानै लादों होननानै गामियारिफोरा सन्देह खालामदों। बिसोरहा सासे फिसाज्ला आरो 2 फिसाजोबो दङमोन। आथिखालाव थैनाय सुबुंनि सहखौ पस्टमर्टेम खालामनो दिफु मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लानानै थांनाय जायो। बबेखानि बिसिखौ मिथिस्लाबा जासे बुथारनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै।
आसामनि श्रीभूमि जिल्लायाव थानाय लोखि बाजारनि साखाथियाव भारत बांलादेश मोननै हादरनि गेजेराव होथेनाय बर्डार फेन्सिंआ कुसियारा दैमाजों खुरखा लांजानायाव रैखाथि हान्जानि थाखाय रोखोमसे खैफोद नुजाथिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे दैमाया सा श्रीभूमि बियाबनि जगन्नाथी ओनसोलाव सीमा सिंनि माखासे बाहागोखौ खुरखानानै सिलिंखार खालामखांबाय, जायनि जाहोनाव बर्डार सिकिउरिटि फर्सआ फाहामनो थाखाय गोनांथार राहा लानायबो जादोंमोन। बेनि अनगायैबो बीएसएफ जवानफोरा लोरबां जायगाफोरखौ गोख्रों खालामनो आरो अखा बोथोरा सौफैनायजों लोगोसेनो फैगौ समाव आरोबाव खुरखानायखौ होबथानो थाखाय राउन्ड द क्लक अपारेशन खालामनायखौ जागायबाय। बबेखानि दासान्दि कुसियारा दैमानि थाखोआ खैफोदनि गाहायाव दङब्लाबो बे हाबाखौ फोसाबनायाव सोरखारा थाबैनो आखायाव होयाब्ला थासारिया गाज्रिसिन जालांगोन होननानै माखासे रोंग'सा आरो जायगानि थागिरिफोरा गोख्रोङै जुक्ति होदों। लोगोसेनो गोख्रै फोसाबनो राहा लानाय जायाब्ला बीएसएफ आउटपोस्ट आरो गासै नोगोरारि ओनसोलफोराव दैबाना लोमसावनो हागौ होननानै जायगानिनो सासे दिथागिरि सुबुङा फोरमायदों। चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय फरेस्ट गेस्ट हाउसआव समाजवादी पार्टीनि मोनसे सावराय मेल जानानै थाङो। फैगौ बिटिसिएलए बिसायख'थिखौ नोजोर होनानै मेलाव गुवारै सावरायनाय जायो आरो माखासे मावनो गोनां हाबाफारिखौ आजावनाय जायो होननानै बिटिआर समाजवादी पार्टीनि बिबान मोननाय थेंलुं मुसाहारिया फोरमायथिदों। थेंलुं मुसाहारिया बुंदों दि आथिखालाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा समाजवादी पार्टीखौ अनसायनो लादों आरो फारफ्रोमनिफ्रायबो मोजां अनसायनायखौ मोननो हादों। बेनिखायनो रायजो राजानि लुबैनाय बायदिनो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एमसिएलएनि बिजाथि फसंगोन होननानैबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे जथुमाव आसाम प्रदेश समाजवादी पार्टीनि आफादगिरि ब्रजेन कुमार हेनरिकजों लोगोसेनो गुबुन गुबुन खना खनला ओनसोलनिफ्राय बाहागो लाफैदों माखासे सुबुंफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।